खुलुमबाय बयखौबो बड' मिस्टार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासे क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सारबारि सालगुरि गामिनि थागिबि दानसोरां बसुमतारिनि बिसि हिरिम्बा बसुमतारिया थांनाय 16 अक्ट'बरनि फुंनिफ्रायनो क'क्राझाराव फिसाफोरनो गानग्रा जोमग्रा लायनो होननानै गोमानानै दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला गावनि जामबुंखौ अफ खालामना लादों। 3 बोसोर आरो 5 बोसोर गथ' सानैनि बिमा हिरिम्बा बसुमतारिनि फिसाया नखरनि रांखावरिनि आंखालाव आसामनि बायजो एबा केरेलायाव खामानि मावहैयो। लोगोसेनो फिसा सानैया गोदाव सोराव दं होननानै फोरमायदों। बेनिखायनो सोरबाफोर हिरिम्बा बसुमतारिखौ नुयोब्ला मबाइल नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो गुरैयै खावलायहरदों। 8135870364 बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो बर'जों बर' मदद खालामलायो। आसामाव गिख्रंथाव गाग्लोबनायनि सिमां आल-कायदा आरो ISIनि सुबुं अनजिमा गोबां थानाय ओनसोल दावबायारि बास धोरोम सिबिसालि बायदि जायगाफोराव सिरियै बमा बेफ्रुसार होनायनि सिमां आल-कायदा आरो पाकिस्ताननि ISIनि दासिम बे गिख्रंथाव खौराङा सोराङाव फैदों आसाम पुलिसनि आखायाव। आसाम सोरखारा हादोरसा नाङैनो साग्रिदथि फोसावदों। हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF हान्जानि गोख्रों दैदेनगिरि थामहिनबा सानै MCLA हान्जा नागारनानै BJPआव जइन जाबाय। चिरां जिल्लानि 17 नं सुबाइजार बियाबनि MCLA प्रभात बसुमतारी आरो 9 नं बनरगाव बियाबनि MCLA राजिब ब्रह्मआ BPF नागारनानै BJPआव जइन जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै गुवाहाटीआव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों रायजोआरि BJPनि आफादगिरि भबेश कलितानि नुजाथिनायाव BJPआव जइन जायो बिथांमोना। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालामलांदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। नोंथांमोननिसिम जोबोद गोजोननाय थाबाय।